दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां आरो आंल' थांदोंमोन ना सोरबा दङमोन बेवहाय हाग्रामा महिलारिया खालि एबसु प्रेसिडेन्ट आरो आंनि नामखौल' मानो लायो BPFनि लेङाइ आफादगिरि MLA रबिराम नार्जारी स्वयं बे सावरायनायाव दंमोन बिथाङा जों ज' थांदोंमोन BPFनि जानानै रबिराम नार्जारी आरो आं सानैया बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बाहागो लादोंमोन आरो खोथा बाथ्राफोरखौ जाहा रबिराम नार्जारीयानो 80% खोथाखौ बिथाङानो बुंदोंमोन दा मा खारनाव रबिराम नार्जारीनि नामखौ लाबोआखै हाग्रामाया बिनि ओंथियानो जाहैबाय बिथाङा गोबां खोथाखौ दोनखोमानानै दं रायजो राजानो मिन्थिहोनो लुबैयाखै मानो गावनो दाय मैया बियो मोनसे खोथा बुंदों जार्नालिस्टआ सोंनायाव जे मोननैजों ज' जायोब्ला सिबा सोर जागोन बिथाङा बुंदों BTCब्ला आं जागोन BTRब्ला प्रमद बर' जागोन गावसिब जानो लुबैबाय BTCनि दिनै BTCआनो BTR जादों खिन्थु BTRआ दिनै देरसिनदों हाग्रामा महिलारिनि बुंलाबायनाय खोथायाव नोंथांमोना बिसास खालामनो नाङा बै रायलायनायाव आंजों एबसु प्रेसिडेन्ट बिथांजोंल' जों थाङाखै जोंजों लोगोसे रबिराम नार्जारीबो दंमोन बहुद जायगायाव बिथाङा बुंबाय थगायगासिनो दङ रबिराम नार्जारी दंफायोमोन बे खोथाखौ बिथाङा रायखांथाराखै बेवहाय माखासे खोथा दोनखोमानानै दोनबाय थादों दा BTC होननानै बुङोब्ला हाग्रामाया जिनि सिब जानो नागिरदों अब्ला फार्स्ट दैसिमल' होमबा बे सनितपुरनि बर'फोरखौ बिश्वनाथनि बर'फोरखौ गहपुरनि बर'फोरखौ हाग्रामानो नांथारमारला नामा आं बे खोथाखौ दहाय माखासे खोंफोरथि होदों आरो नोंथाङा बारो सोंबावबाय आं बेनि खोंफोरथि एसे होनो लुबैदों जे BTCखौ थैजों अरजों दाजानाय BTCनि उनाव BTR जाबाय बाहाय गोबां जोंनि रायजो राजाफोर जिबन दान होनानै दाजानाय दा आलादा रायजो नङाब्लाबो बड'लेण्ड जि BTC बा BTR जाबाय बेवहायनो बर' हारिया थांनानै थानानै गावनि राव हारिमु संस्कृति परम्पराखौ लाखिनानै गोग्गोम मोनसे माने सोदोमस्रि गोनां हारि दानायनि जोङो मोनसे सिमां लादों दा सोदोमस्रि गोनां हारि दानांगौब्ला अब्ला बे हारियाव खौसेथिया प्रथम जाथारनांगोन बयनिबो गेजेराव एना एनि गैयै जानांगोन आरो बयबो जाथि लाखिनायनि बा जाथि फोजौनायनि फोथांनायनि खामानियाव बेस्थ' जानांगोन अब्लासो बे हारिखौ गोजौ हारि बा गिदिर हारि दाफुंनो हागोन नाथाय जों नुनो मोन्दों राजखान्थि लानानै 2003-05निफ्राय आरम्भ खालामनानै दासिमबो गावस्रा गावस्रि दं ओंखायनो बर'नि मोनफ्रोमबो हारिमायारि संगठनफोर जातीय संगठनफोर नों दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बुं बर' साहित्य सभाखौनो बुं आबोबखौनो बुं बा हालुवाफोरनि जि संगठन दङ जोंनि कालचारनि जे संगठनफोर दङ धर्मीय संगठनफोर दङ आरो गोबां माने सामाजिक संगठनफोर दङ बयबो बुंदों जे जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रिया जोबनांगौ बयबो खौसे जानांगौ आरो बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा गावनि खुगाजोंनो खावलायदों जे UPPL आरो BPFआ ज' जानांगौ दा दिपेन बर' बिथांनि खावलायनायाव आङो BPFआव थानाय समाव आंनि दैदेननायावनो जोङो रिहन दैमारि आगोलनि मन्त्रि इमानुएल मुसाहारि BPFनि प्रथम जेनेरेल सेक्रेटारि बेनिफ्राय जाहा रबिराम नार्जारी MLA आरो बेनिफ्राय आगोलनि BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि आरो माखासे जोंनि सोद्रोमाफोरखौ लानानै UPPLजों सावरायनाया आरम्भ जादोंमोन खेबथाम सावरायनाय जादों मैया हाग्रामा महिलारिनि जि स्टेटमेन्ट बेवहाय गोबां माने दोनखोमानाय लाखोमानाय बियो ओंखारदों आरो मैयानो बुंजेनाखै बिनि आगोलावबो गोबां खोथा बुंदों एबसु प्रेसिडेन्ट बिथांखौ लानानै खाम्फा बरगयारिया आंनाव फैदों ओमफ्राय प्रमद बर'जों लोगो हमहोनायनि खोथामोन दा लोगो हमहोआखै दासिमबो बेनि थाखायनो दा खौसेया जायाखै खाम्फा बरगयारिया गावसोर UPPLआव खारलांबाय गोबां धरननि खोथा बुंदों सिंनि गेसाव गोफोन बाथ्राफोरखौ आं बुंनो लुबैयाखैमोन खिन्थु बिथाङा बुङै बुङै ओरैबायदिसिम बारलांबाय दा बिनि थाखाय आङो दिनै प्रथम बारनि थाखाय खुगाखौ एसे खेवदों आरो आं खेवजोबबावाखै उनाव प्रयोजन जायोब्ला बुंजोबबावनाय जागोन आं हाग्रामा बिथांनाव सोंनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि
आफादगिरि बिथां आरो आंल' थांदोंमोन ना सोरबा दङमोन बेवहाय हाग्रामा महिलारिया खालि एबसु प्रेसिडेन्ट आरो आंनि नामखौल' माने लायो BPFनि लेङाइ आफादगिरि MLA रबिराम नार्जारी स्वयं बे सावरायनायाव दंमोन बिथाङा जों ज' थांदोंमोन BPFनि जानानै रबिराम नार्जारी आरो आं सानैया बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बाहागो लादोंमोन आरो खोथा बाथ्राफोरखौ जाहा रबिराम नार्जारीयानो 80% खोथाखौ बिथाङानो बुंदोंमोन दा मा खारनाव रबिराम नार्जारीनि नामखौ लाबोआखै हाग्रामाया बिनि ओंथियानो जाहैबाय बिथाङा गोबां खोथाखौ दोनखोमानानै दं रायजो राजानो मिन्थिहोनो लुबैयाखै मानो गावनो दाय मैया बियो मोनसे खोथा बुंदों जार्नालिस्टआ सोंनायाव जे मोननैजों ज' जायोब्ला सिबा सोर जागोन बिथाङा बुंदों BTCब्ला आं जागोन BTRब्ला प्रमद बर' जागोन गाव सिब जानो लुबैबाय BTCनि दिनै BTCआनो BTR जादों खिन्थु BTRआ दिनै देरसिनदों फासनैदैनिफ्राय सानजाहा सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ सारियालि लखिमपुरसिम लखिमपुर मा होनो गहपुरसिम बर' रायजोआ दिनै बांलांबाय बै ओनसोलनि बर'फ्राबो दिनै BTCनि बाहागो जाबाय आरो फैगौ इलेक्सनाव बिथांमोनहाबो भट होनानै गावनि दैदेनगिरिफोरखौ बासिगोन दा BTC होननानै बुङोब्ला हाग्रामाया जिनि सिब जानो नागिरदों अब्ला दैसिमल' होमबा बे सनितपुरनि बर'फोरखौ बिश्वनाथनि बर'फोरखौ गहपुरनि बर'फोरखौ हाग्रामानो नांथारमारला नामा मा खोथा जाखो बियो जे BTRब्ला उमुक जागोन दामाने BTRआनो दंखायो BTRआनोखा आरो प्रमद बर'आनो सिब जाखागोन बे खोथाखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो फुरा बुंसारनानै होनाय जाबाय गतिके आं रायजो राजाफोरनिसिम बेखौल' खावलायदों हाग्रामा महिलारिनि बुंलाबायनाय खोथायाव नोंथांमोनहा बिसास खालामनो नाङा बै रायलायनायाव आंजों एबसु प्रेसिडेन्ट बिथांजोंल' जों थाङाखै जोंजों लोगोसे रबिराम नार्जारीबो दंमोन बहुद जायगायाव बिथाङा बुंबाय थगायगासिनो दङ रबिराम नार्जारी दंफायोमोन बे खोथाखौ बिथाङा रायखांथाराखै बेवहाय माखासे खोथा दोनखोमानानै दोनबाय थादों आरो बे खौसे जानायनि रायज्लायनाया खेबथाम रायलायखांबाय बे खेबथाम रायलायनायाव जोंनिफ्राय आं दहाय बुंनाय सोद्रोमाफोर दङमोन बेनिफ्राय UPPLनिफ्राय बिसिनि सेक्रेटारि MPफोर MLAफोर बयबो दंजोबोमोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन खिन्थु समस्याया जाहैबाय हाग्रामा महिलारिनिफ्राय फैदों प्रथम रायलायनायनि उनावनो हाग्रामा महिलारिया माखासे सेंग्राफोरनि दारैहाय जाहा प्रहलाद बसुमतारी आरो बिथांनि लोगोफोरनि दारैहाय बे रायलायनायखौ गाज्रि बुंदों बेयो रेकर्डआ नोंथांमोनजों दङ बेखौ दामनानै होबानो जाबाय उनावहाय हाग्रामा महिलारिया बुंदों बे रायलायनाया जेबो नङा खाम्फा बरगयारिया गाव BTCनि सिफ जानो थाखायसो UPPLजों रायलायदों होननानै BPFनि सिङाव आंखौ दहारब खालामदों आरो जाय खोथाफ्रा देरलाङै आङो थाङै थुङै BTCनि भबिसर दाफुंनांगौब्ला जोंनि हारिखौ खौसे लाबोनांगौब्ला आरो बे हारिखौ फोजौनांगौब्ला अब्ला BPF आरो हाग्रामानि दारै जाला होननानै आङो UPPL दोलोआव फैदों आरो बे खोथाखौ बयबो BPFनि सेनियर नेताफ्रा मिन्थिजोबगौ नोङो रबिराम नार्जारीया मिन्थिगौ नोङो रिहन दैमारिया मिन्थिगौ इमानुएल मुसाहारि गासिबो मिन्थिजोबगौ बे खोथाखौ डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफ्राबो मिन्थिजोबगौ खिन्थु बिथाङा बेफोर खोथाफोरखौ लाखोमानानै रायजोफोरनि सायाव सिगाङाव गुबुन खोथा बुंगासिनो दङ बिनि सायाव बिसास खालामनो नाङा रायजोफोरखौ आं खावलायबाय आं दहायनो बुंखाबाय जे दस्राया नङा UPPLनि दैदेनगिरिफ्रा बिसोरो जाहैबाय सिन्ताधाराया फ्लेक्सिबोल गावनि सार्थखौ पार्टिनि सार्थखौ खौसेनि सार्थआव एसेब्लाबो कमप्रमाइज खालामनो हायो नाथाय हाग्रामाया बेफोरखौ खालामनो हाया बियो खालामनो नागिराखै आरो प्रब्लेमा हाग्रामा महिलारियानो गोसो गोथारै जुदि खौसेथिखौ लुबैमारोब्ला अब्ला हाग्रामाया बै रायज्लायनायाव एबसु प्रेसिडेन्ट आरो खाम्फा बरगयारिल' गैयामोन रबिराम नार्जारीबो दंमोन बे खोथाखौ स्पस्थयै बुंथों आरो बिसिबां रायलायामोन आं आरो चन्दनखौ BPFनि प्रेसिडेन्ट जानानै खाम्फा बरगयारिया BTCनि सिफ जानो नागिरनानैसो UPPLजों रायलायदों होननाय खोथाया
मा खोथामोन बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लेरिफिकेसन खालामथों बियो जे खाम्फा बरगयारिया जे बिटिसिनि चिफ जानाय उद्देश्य लानानै इउपिपिएलजों रायलायाखैमोन बे बुस्थुखौ बे खोथा बाथ्राखौ समग्र रायजो राजाया मिथिगौ गतिके आंखौ जेसेबां बांसावदों बिथाङा माइनास जाबाय थादों आं खावलायो दाबो जे बर' रायजो बिपदआ जोंनि बर' जाथिनि बिपदआ सोरबा प्रमद बर'निल' नङा बिपदआ सोरबा हाग्रामा महिलारिनि नङा बे जाथिनिसो बिपद गतिके गाबोन समफोर फैगासिनो थानाय दिनाव बर' जाथिया गोबां बिपद सौदावबावगोन बे बिपदनिफ्राय बारग'नो थाखायसो मुक्त खालामनो थाखायसो जोङो खौसेथिया प्रयोजन ओंखायनो बियो प्रमद बर'निल' सम्पति नङा बियो हाग्रामा महिलारिनि सम्पति नङा ओंखायनो जाथिनि सार्थआव हाग्रामा महिलारिया गाव मोजां गोसो लानानै आगोलबोथों गावनि सार्थफोरखौ एसे एनै कमप्रमाइज खालामलायथों नागारलायथों प्रमद बर'आबो नागारगोन इउपिपिएलआ जेब्लाबो नागारनो थियारि जादों बे खोथाखौ आगोलावबो बिथांमोना फोरमायखादों ओंखायनो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायो जे मोजां गोसो लानानै आगोलबो आरो जाथिनि सार्थनि थाखाय खौसे जानायनि बेलायाव असम्भबनाय जेबो गैया जिकुनु मुहूर्तआव खौसे जानो हानायनि परिस्थिति जों बानायनांगौ